हाग्रामा फैगोन होननानैसो जोङो एसे सानबाय फैदोंमोन आरो बबे जिल्लानिफ्राय आदामोना गलाघाटनि माबायदि मोनखो मिथिङाव फैनानै गोसोफोरखौ मोजां मोनदों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिल्मखौसो गासैखौबो बरायफिनबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना बे भिडिअआ जाहैबाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग नोलोबारियाव आरोना बेवहाय जोंनि नैबे आंथिं नुनाया BPP पलिटिकेल पार्टिनि मोनसे कनफारेन्स जागासिनो दं आरोना बेवहाय दिनैनि दिनाव माबायदि जालांखो ओमफ्राय बोरै जादों ओमफ्राय माबायदि जालांगोन नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायग्राल' जादो थ' बिदिबा आं देखायलांबाय थानोसै आरोना पार्टीनि लेङाइ आफादगिरि अमर महिन्द्र सारखौ गांसे आर'नाइजों गिबियावनो बरायनो थाखाय साबायखर थाबाय ओंखाम संग्रायाव हाबफैबाय ओंखाम संग्राफ्रा नोंसोर संग्रा ना खावग्रा ना रानग्रा मैगं हाग्रा मा ओंख्रिब्रा लाब्रा बेदर दंलायगा दिनै नै मालाय ओंखाम संग्रा लिडारा बेसो खोमालै नंगौ खोमा मा ओंख्रि दालि आलु लाब्रा भाजा बेदर गैया बेदरा दिनै निरामिस पापरबो गैया पापर मोनगोन दा दसेनि उनाव नैबेयाव नुनायखिनियानो मोसौ बेदर लाबोनो होनदोंमोन दा आदैया बबे जिल्लानि आं गलाघाट डिस्ट्रिक्ट माब्ला फैनायमोन मैयानो फैनाय ओरैनो माने माबाफ्रा मोजां जादों ना डेलिगेट्सफ्रा मोजाङै जादों ना डेलिगेटफोरा मोजां जालांबाय जोब्बायना जोब्बाय दा मोनायावथ' गैलिया जोब्बाय ओरैनो साबेसेसो फैदों नोंसिनिफ्राय जों गलाघाटनिफ्राय 45 जन फैदों बासजों ना 45 बास आरो उन्दै गारि गिबि खेब ना बेयाव ना सिगां फैखांखाबाय सोर गिबि खेब दे गोजोननाय थाबाय दे ब्रादारा बबे जिल्लानि जोङो धेमाजिनिनो बार' जों
सिमेन्ट सापरि आदसा आदसा दा लकेलसोलै नङा होमबा ओमफ्राय मोनसे खोथा दुखु मोननांला नैबे ओंखाम जाग्राया बिदि होफेरथारामोन जोंनियाव माबोरै बिदि होखोथाय बिसोरो हा नङा जों माने नुनानै दुखु मोनदों जोंथ' बिदि नङा नालाय आरामोन जोंनि जायगायावथ' बेबायदि होफेरामोनलै ज'नानै जायोमोन जों आरामसे बेखौ मानो बिदि गसंना जागोथाय मिथिया आरोना माने बिदियाव जायोबालायनो माने एक्सपिरियेन्सआ माने गोख्रों जायो माने गोख्रै जानो मिथिला बेखौथ' जोङो माने गोख्रों जायो होनदों आरो गोख्रों जायो होनदों बिदि जायो खस्थ' जाबाय बेथ्राफोर लिलि लालानो नोंसोरलाय मा जिल्लानि एखे गोजाखा सिमेन्ट सापरिनि गोजाखा सिमेन्ट सापरिनि लकेलखौ आं बारा रायलायथ'ला मानो होनबा दुखु दाहाखौ मिथिलायखायो नालाय नङा होमबा लिडार बिपिपि माबा आनसलिकनि डिस्ट्रिक्टनि जिएस डिस्ट्रिक्टनि जिएस आदसा आदसा जों मिथिलायामोन दासो माने साहा लोंनो नागिरदोंमोन दा साहाया जायाखै बेनिखायनो ओंखाम जानायखाय ओंखाम जाग्रोखाबाय सिनायनानै लादो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव सोरबा जुदि बिपिपिनि सेक्रेटारिया बेनो आरोना ओरैनो मुंखौ मा होनो राहुल मोसाहारि मा गामिनि सिमेन्ट सापरि थादुनिया दे गोजोननाय थाबाय दा संनाय खावनायनिफ्राय ओंखारलांसै एसे नै आदायाबो ओंखाम जानो फैखो ना माखो ओंखाम जानो फैदों फुङाव फैनाय ना फुङाव फैथारदों बायदेवमोनहा आदामोनहा मा नागिरना फैखो बेवहाय ना ओंखाम उखैबाय बेवहाय दा साहा ब्रेकफास्टनि थाखाय नै माथो ओंखामबो जादों सोर दे जादो ओंखाम उखैनायफ्रा ब्रादारमोनहा बबे जिल्लानि नलबारि बाक्सा जिल्ला एखेबारे नलबारि साबेसेसो फैदों ओरैनो जोङो ओरैनोथ' दिनैया 7 जोन दाखालि फैदोंमोन 8 जोनमोन माजों फैदों ओरैनो ट्रेनजों मा मैयानो फैदों ना डिलेगेटआव जिरायदोंमोन माबायदि जाखो ओरैनो डिलेगेटफ्रा ओरैनो मा प्रग्राम माखौ लानानै रायलायनाय जाखो मिथिगौ एसे बेबार बारायसन मिथिदों होमबाबो मुल गोसोआव लाखिनो हायाखै मोजां जादों ना जायखिया दे गोजोननाय थाबाय गोबां जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों माने बाहागो बिबान दं नालाय सोरबा बिबानगिरिबो दं सोरबा बिबानाव थानाय माने बिगायिबो दं गोबां सेन्ट्रेलनि नालाय बिदि बाहागो लाफैदों आरोना ओमफ्राय बेबायदिनो नै द्लाम दङ बबे जिल्लानिफ्राय आदामोना गलाघाटनि ओरैनो साबेसेसो फैदों गलाघाटनि जोङो 25 फैदों 25 माजों फैदों ओरैनो जोङो बास लाना फैदों बास ओमफ्राय माबोरै जाखो मिटिंफ्रा मोनाफ्राव डिलेगेटफ्राव थादोंमोन ना जिरायदोंमोन थादोंमोन बोरै जाखो डिलेगेटआ दा माने पलिटिकेलि माने भबिष्यतआव एसे मोजां खालामनो नाजागोन होनदों गावसोर माने थ' आरो प्रसेसा एसे माने सोलायनो नागिरदों आरो जेनेबा गलाघाट मा जायगानि गलाघाट जोङो सिसुपानि सिसुपानि दाख्लै माबा बिपिएफनि मिटिं जानाय जायगा दे गोजोननाय थाबाय आब'मोनालाय बबे जिल्लानि गलाघाटनि गासिबो गलाघाटनि गोजा दे थ' फुं समाव सावराय मेल हिसाबै बेखिनियानो नङा दा जेबो गैथ'वा ओमफ्राय जेब्ला बहर जायो आं फैनानै फैफिनगोन आरोना मानो होनबा माने दा मानसिफ्रा रायजोआ फैथ'वाखै फुंनि फ्लेग हस्टिंआ जोबखांनायनि उनाव बेबायदि अबस्था जानानै दं रावबो गैथ'वा दासिम जोंनि नोलोबारि सेन्टाराव दिनै हाथाय जादों मंगलबार ओमफ्राय मिटिङाव थांनायजों लोगोसे बे हाथायजों हाबलांसै आं आरोना दखानि माखासे दङ बर'फोर गोजा गासिबो नायदो एसे नै मिटिङाव थाङा मानोथो फैखो मिटिं खोनासंला होमबा थांफिनगोन दे ओमफ्राय नै दा बर'फोर गोजाथार ओरैजाय मा फानदों मा मैगं बेसे केजि नै सौदावबो लायथारबाय केजि बेसे खेबसेयाव 10 थाखा लकेल गोजाथार माबा प्रग्राम दं नामा एफा बुरजा लादों जे माबा प्रग्राम दं नामा हा हाबा दे हाबा दं दे फानबाय था लाबाय था नै जा आदायाबो ओरै बर' बुरैफोर गोजाथारलै नायदो नै बहानिफ्राय लाबोदों साम'खौलाय खनदों ना बायनानै लाबोदों ना दे मादैनालाय खननानै लाबोनाय ना बायनानै लाबोनाय खनहैदोंसो बेसे बुरजा लाबोनायमोन सेरसेबो नाङाखै दासिबो गोलाव गोजा
बिदिनो लाबोबाय थाखायोना बेयाव ओरै लाइन जोंनि बर' बुरैफोर जाबाय ओमफ्राय नैबावबो माबा माबि फानदोंलै हेलौ नै दखानिया ना गोरान बेफारि नै बबेनि जियादलनि बेसे केजि बेसे होद बारा होनबाय नामाब्रा जियादलनि हमैनाय ना बायना लाबोनाय ए दे फानबाय था दे ओरै मस्ला मस्लि दङ ओरैजाय खुदुना बायदिसिना दङ फानबाय था मा लाखो दे मिथियाव थाङा थांना फैखांबाय मानोथो फैखो रावबो गैयाबा रावबो गैया थांना गैला दे खोनासंबाय थागोन आं थाङो ओंखामाबो थांबाय ओंखामाबो थाखाखौ मा खालामगोन बिसोरो मा जादोंमोन ओंखाम जादोंमोन जायाखै जों बेदर गैयानो ए ओरैसो खम लांफैबाय आं दे होमबालाय दे थाखाखौ मा खालामगोन কি হাইছে কি ফুর্তি লাগিছে माने जोंना बर'फ्रा नै बिदि खना खनायाव थायो दै नैबेयाव मादै सासे दङ माबा फानदोंथाय बे खुदुना बायदिसिना थास' बिसं मिथिङाव थांबानो थांजाया नोंसोरलाय सारानो फैयानो माथो हाग्रामा फैलानो फैयैखाय खोनासंला हाग्रामा फैगोन होननानैसो जोङो एसे सानबाय फैदोंमोन आरो ओमफ्राय दा सोर दङ मिथिङाव दा सोर दं ओरैनो आलासि हाबैनायानो जायाखै गिदिर गिदिर मानसि फैनानै दं होनना बुंदों खिन्थु जोङो हाबैयासै हाग्रामानि थाखाय फैदोंमोन आरोना फैदोंमोन आरो ओमफ्राय दाथ' हाग्रामा फैयैखाय नायला नङा होमबा दा हेलिकप्टारखौबो जोङो नायनो थांफिनसै होननानै मा जोङो नुफेरै मानसि नालाय जोङो बेखौबो नायनो फैदोंमोन आरो दा नायला आरो थांफिनसै आरोना दा जासिगोन आरो दे फैलाबालाय माथो खालामबावनो दे मंगलबार हाथाय मा बायखो नोंस्रालाय आलु कबि किमान जाम मिटिङाव जाम मा फानदों माइरं फानदों मादैया न'नि गोजा नोंस्राबो न'नि लाबोदों नाङाखै बेसे केजि बेसे जोंनि नोलोबारियाव थाइथामखौ सोरबा बेफारिफोर लाङो ना माना फानो एसे केजि हिसाब फानो दे लासैनो नांगोन ओमफ्राय मिथिङाव थाङा थांनो हानाय नंला दां बे बुस्थुखौ फाननाया ए दे नांबा थांगोन आरो ना दाहाय नांबा थांगोन आरो दे ओमफ्राय जोंहा गगामुनि बस आइसे केनेके बजारবিলাক কওক বহুত বেয়া কাষ্টমাৰ অহা নাই নেকি আহিব এইকেইদিন এনেকুৱাই হৈছে বজাৰত মানুহে নাই আহিব ছিজন এতিয়া বিহু ছিজন আহিছে বিহুৰ কাৰণে অলপ পইচা গোটাই লৈছে যেতিয়া হ'ব ओमफ्राय ओरैबो नै साना बेफारि ना साना नै बिसोर साना जाग्रा मा बायखो दा बर' आइजोफोरनि माबाखौ बायनांगौलै बिदिनो आरो बारा टाउनाव गोथाव जानानै खामानि जाया बेसे मुथा बेसे मुथायाव 10 थाखा ओमफ्राय नै बेफोरो गासिबो 10 थाखा बे माबायाबो बायगनाबो दे ला एसे बुरजायैनो ला बेसे लाखो मा लाखो ओरैनो लां लकेल बुस्थुखौ लानांगौलै दे माबोरै जादों दखाना दिनै मानसि जागोन जायाखै जाग्रा गैया नायग्रा गोजा बेरायग्रा गोजा मालाय मिथिंसो खोनासंनो फैदों खोमा ए दे जागोन दे दा मिथिंनिफ्राय गबा नोंहालाय बायग्रा ना फानग्रा बायग्रा ना फानग्रा दे खोन्थादो बायग्रासो आंलाय फानग्रासो फानदों मा मैगं लाखो बोरो फालें लाफा ए दे नैबाव लकेल नै मैगङा नोंनालाय मा बोरै नोंसोर सानै नालाय ए बेराय मेंदो मा लाखो ए मा बायखो नोंस्रालाय थांनो ओंखारबाय ओमफ्राय मिथिं खोनासंला दिनै खोनासंखाबाय ए दे थांलायलायदो
मिथिंखौ मानो गारना फैगोन नोंस्रालाय मानो गारबोखो मिथिंखौ नायथ'ला ए दे मिथिं खोनासंसै मोनाखै मिथु मिथिं नायसै हे बुलाबायनि मा क्लि सेंग्रा मोखां बायबाय नामा ओरैबो सब लाइन सब बर'आनो गोजा नै बायग्रायाबो फानग्रायाबो सोब नायजोब नै ओरै मैगं हाथाय बोरैहै मैगङा दिनै बाजारा बोरै जाय सब माथो बिराद बुरजा दंबावो टाइम दंबावो जेबोआनो जायाखै दे नोंस्राथ' न'आवनो गायखायोना गासिबो न'नि गोजा नुवाखै बेसे लुन न'निफ्राय बायनानै लाबोयो नायनानै लालायनाय बर'फ्रा ओमफ्राय ओरैबो दंबावोसै नोंनालाय माथो सुख'लायनो हाला न'नि गोदान नाबो खै केजि लाखो खैथाम बेसेयाव होदों दाम बारा लादोंना खम लादों सेरसेयाव दे नै ओरैबो नोंसिना जोब्बाय जोबजोब्बाय बेल'सै ए बुरजा लाबोदों खोमा ना दे ओरैबो दैनि जों नोंनालाय नोंसिना एमावफोर गोजा मा दं खारै बेसे बथलसेयाव बेसे 30 थाखा मानि थालिर मादानि ना बिगुरनिसो खोमा ए एसे लास्रोबाय खोमा गावहा लास्रोबाय दे खै बथल लोंखो माबा फाननो लाबोदों बे फाननो लाबोनायखौ लोंला खाजोबनोसै खोमालै हाथायजों लोगोसे नै मिथिंनि ओरैबायदि जबरदस्त कुन्दारु माबोरै सोलिदों माबाया मालिका सोर नोंनानो खै गिलाससो थांखो हाजार गिलास थांबाय नामा जि लोंदों बेजों लोगोसे नैबाव दामा दुम नोंसोरलाय मा खुसेर सेग्रा हाजिरा नामा सानसेयाव थबैसे सैखो बुजिबाय बिराद सेल जादोंना दे जोंना गोदो बर'फ्रा माने मिथिङाव फैसा गारनोसो फैयोमोनलै दाना खामायग्रासो जाबाय जोबोद मोजां ओरैजाय हाजोनि नै कितना गिलास पिया है 2 गिलास एक में दो हाँ यो ओरैजाय नै ओरैबो बर'फोरनि दखान गोजा ओमफ्राय मैया जे आङो दख'ना देखायदोंमोन ना ओरैबायदि मानसिनि फुल गोजाथारनाय नेपालनि ना वेस्ट बेंगलनि जाखो लकेल मा दखान नोंसिनालाय दखानिया सोर बायग्राया सोर लोंग्राया सोर हो तितलाया मा जाखो आइसक्रिम लकेल गोजालै गासिबो दखानखौथ' आं देखायनो हानाय नंला ओरैबायदि बेस्थ' नै उनाव सान्स मोनोबा देखायगोन आं आदैमोना बबे मा जायगानि पेटबारि ओमफ्राय मानो गाखो इयाव ना थांसै मानो थांनो नागिरखो हा दा मिथिं खोनासंला खोनासंबाय थांग्रोसै दे माबायदि मोनखो मिथिङाव फैनानै गोसोफोरखौ मोजां मोनो माबा बे मा बिजाब बियो ओरै देखायलाय बेखौ रानना हरखो ना माखो मिथिङाव रानना होदों मिथिङावनो फैखादोंमोन ना अबाव थांनो नोंसोरलाय दे होमबालाय नोंसोरलाय मानो फैफिनखो मिथिं नायनाया दख'ना बायनो नागिरदों दे हेलो आइसक्रीम वाला कितना सेल हुआ है
नोंसोराबो नै बिथिंबोलै नै मोनसे नोंहालाय बबेनि अ नै बेबो लकेलसो माबा मानसि लादोंना हाजिरा नोंनालाय सेग्रायालाय बोरैथो दखान बेसे एसे लागासिनो दं ओमफ्राय नै ओरैजाय माखासे कास्टमारलै कास्टमारा बबेनि 50 बेसे गिलासाव 50 ना 100 10 थाखाल' दे बाखि लोङोलै आं हले बाखि लोङो दे ओमफ्राय नै ओरैबो सोब बर'फोरनि दखान गोजालै नै दखानिफ्रा लाइन दंजोबो ओमफ्राय मिथिङाव नायदो रायजोफ्रा बेसे जादों सोर आलासि दं बाबुमोनहा माबोरै गेबला मोसाखांबाय नामा मा मेथाइखौ मोसाखो एसे खनना खोन्थादो दे मोसाग्लांनायसो माने देंखोल' माबा गैया खननाय गैया सिफुंजोंल' खनबेसे मोसाखो गुवाहाटि हा खनसे आरो मोसाबावगोन नामा दा मोसादों बे गुवाहाटिनि गुवाहाटिनिफ्राय फैबाय जोंना मेङा दसे दा ओरैनो टिम मोनबेसे फैदों नोंसोरनि मोसाग्राफ्रा मोननै जाबाय आरो गुवाहाटिनि नोंसिनिजोंल' दे ओरैबायदि माने गुवाहाटिनिफ्राय फैदोंलै आंबो इसेबां मोजां मिथियामोन दासो मिथिबाय माने सिरि जोंबो प्रग्रामखौ बारा मिथियामोन नालाय बिसोर खोन्थानाय मिथिबाय आरो गुवाहाटिनि मोसागोन एबार मा मोसागोनथाय बागुरुम्बाखौनो मोसागोन खोमा नैथिंजायनि दङ नोंसोरलाय बारा जायगा मोनाखै ए दे गिरबिलाय दाबो जाखाङा मा जागोन बिदिब्ला खारन रायजोफ्रा नै बेबायदि मा नुखो मोसाबाय दहाय खेबसे नेपालि मोसाखो गुवाहाटिनि नोंसोरो मानसि खारखो दा बेखायनो आं एलार्ट खालामबाय दा नोंथांमोना साग्रिद जानांगौ मानसि सिनायनांगौ आं बारा गोलाव बुंला जों गुवाहाटियाव दिनै थांफिननांगौ दा बेखायनो आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय माब्लाबाफोर लोगो मोनगोन रायजोफोर जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों
बर' आइजोफोर गोजा बर'नि मिथिं नालाय माबायदि जादों एसे खोन्थादोलै मिथिङा माबायदि जादों माबाया बिजनेसफ्रा खोन्था नोंनो खोन्थादो माबायदि जादों कास्टमार जागोन जायाखै मा लाजिलाबायदो नै जा फिथा सावरायासो होगोन खोमा गोथाव गोथाव दे टिकेटआलाय दिनै मोजां जाबाय 16,000सोनि हाबाय खोमा जोङो दहाय फुंनिफ्राय दासिम मैयानिफ्राय ना दिनैनि 16,000 मैयाजों दिनैजों 16,000 जेबानो जाबावखिसै टाइमा मानसिफोर जानाय टाइमा जाबावखिसै दा गनांनानै मेंनानै जालांबावगोनसो दे जाबाय दा नै नेहा नीलम बर' गुवाहाटी जिल्लानि जोंनिनो फिल्म एक्टर हिर'नि कनकसा बर' आदानि फिसाजो जाय बिथाङा दहाय बेयाव स्टेन्ड बानायबाय दंमोन ना बिथांनिनो फिसाजो दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां सिबिजाथाव रायजो राजा बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय